दिनै 30 जुलाइनि जितु मिउचुवेल फान्डनि डासबर्डखौ आङो दिनै अपेन खालामनोसैलाय। दिनैनि पर्टफलिय'आ माबायदि ग्रिन ना रेड बेखौ आं देखायनोसैलाय। बबेयाव बेसेबां प्रफिट लस जादों। अके, अपेन खालामबाय आं दानिया। दा बेवहाय नुनो मोनबाय दिनैनि जितु डे रिटार्न बियो थिगानो दङ, 724 बेबायदि रिटार्न मोनदों आरो। दा टटेलाव गासै रिटार्नसा जाबाय 4,590, 4.66% बेबायदि रिटार्न मोनबाय। अके, बिदिब्ला सोर बेसेबां रिटार्न होखो, माबायदि रिटार्न होदों। अके, बिदिब्ला आं बेवहाय नायनि। अके, डेसेन्स पार्सेन्टेज वाइसै डेसेन्स कानाडा रब'क' स्मल केप फान्डआव 279 बेबायदि रिटार्न होदों। पार्सेन्टेज वाइसबा 1.8% बेबायदि रिटार्न होदों। बेनिफ्राय SBI कन्ट्रायाव होदों 96 रुपिस, मात्र 0.38%। SBI मेगनाम डाइरेक्ट मिड केप डाइरेक्ट प्लेन ग्रथ बेवहाय 174.87, पार्सेन्टेज वाइसबा 0.7%। अके, बे मोनथामा माने लामसाम एमाउन्टनि प्रफिट बियो। नेक्स्ट SIP एमाउन्टआ जाहैबाय निपन इन्डिया लार्ज केपआव मात्र 13 रां, पार्सेन्टेज वाइसबा 0.18% होदों। निपन इन्डिया स्मल केपआव 79 रुपिस, पार्सेन्टेज वाइसबा 1.15%, पार्सेन्टेज वाइसबा मोजां पार्सेन्टेज होदों बेवहाय। बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ SIP बेबो 28 रुपिस, माने 0.9% होदों बेयाव। नेक्स्ट आरो मा दंबावो, टाटा स्मल केप फान्ड बेवहाय होदों 8 रुपिस, माने पार्सेन्टेज वाइसबा 0.41%। पाराक पारिक फ्लेक्सि केपआव 5 रुपिसल' होदों। बिदिब्ला पार्सेन्टेज वाइसबा 0.26%। बेनिफ्राय क्वान्ट स्मल केप फान्ड डाइरेक्ट प्लेन ग्रथ SIP बेबो 15 रुपिस अनलि, पार्सेन्टेज वाइसबा 0.76%। आरो लास्टआव दङ SBI स्मल केप फान्डआव 23 रुपिस, बिदिब्ला पार्सेन्टेज वाइसबा गोबां होदों 1.38%। पार्सेन्टेज वाइसबा बेयावनो बांसिन देखायदों दिनै 1.38%, नाथाय बेवहाय SIPआ स्मल, अनलि 500ल'। गासैबो SIPआनो जा लामसामानो जा दिनै प्रफिट देखायजोबदों। रिटार्नस सोर बेसेबां रिटार्नस होखो, बांसिन रिटार्नस होदों कानाडाया बेसेबां रिटार्नस होखो 1200, माने 1200 रिटार्नस होबाय दिनैसिम। SBI कन्ट्रा फान्डआ 735 आरो SBI मेगनामा 249 रिटार्न होबाय। बे मोनथामा लामसाम 25,000। नाथाय सोर बांसिन रिटार्न होखो, कानाडा रब'क'आ बांसिन होबाय 1200, आरो सेकेन्डआव SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथआ 735 होबाय। आरो लास्टआव SBI मेगनाम मिड केप बे मोनसेया 249 अनलि, बेसिमल' रिटार्न होदों। दा मोनथामाव सोर साबसिनखौ सानना लाजादों दा कानाडा, नाथाय कानाडाया बेयो बांसिन गोबाव जाबाय, बेखायनो रिटार्नआ दिनैसिम बेबायदि नुदों। बेनि उनावहाय नैबे मोननैबो एखे टाइमावनो सानसेयावनो माने बेवहाय इनभेस्ट खालामनाय जादों। मोननैनि डिफारेन्सआव दा SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथआ बांसिन रिटार्न होदों। नेक्स्ट निपन इन्डिया 117, बेबो मान्थलि SIPआ गोबाव जाबाय, 5 मान्थसो जाबाय नामा, गासै 700 रिटार्न। निपन इन्डिया स्मल केपआ 1000 रिटार्न होबाय, बेयो 6 मान्थसो जाबाय। बेनिखायनो बेबायदि जेराव इनभेस्टेडआ जेसेबां जागोन बेवहाय रिटार्नआबो बांसिन जालांबाय थागोन। बे हिसाबैसो बेवहाय रिटार्नखौ नुनो मोनदों। बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआ 156 रिटार्न होदों, 5.2%। बेनिफ्राय टाटा स्मल केप फान्डआ 193, बेखिनि टटेलाव प्रफिट होबाय। पाराक फ्लेक्सि केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बे 40 रुपिस। क्वान्ट स्मल केप फान्ड बेवहाय 38 रुपिस अनलि। SBI स्मल केपआनो 197 होबाय। अब्ला बेखिनि गासिबो गावबा गावनि प्रफिट
मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डनि मोनफा मोनफा प्रफिट गोजा बेफोरो दासिमबो माइनासाव गैथ'वा गासिबो प्रफिटावनो देखायजोबदों। नायनि लं टार्मावथ' जोङो बेवहाय गोबां लस आरो प्रफिट जोङो लं टार्म दोननायनि उनावसो जोंनि जितु रिटार्न बेखौ जोङो बोसोरसेयाव जेबो मिन्थिना मोना। जोंनि रिटार्ना खमसे खम 5 इयार्सआवसो डाबल जानायनि चान्स थायो। जों इनभेस्टेडआ जेसेबां जागोन 5 इयार्सआवसो इनभेस्टेडनि डाबल जानायनि चान्स थायो रिटार्नफ्रा जुदि मोजाङै होबाय थायोब्ला। जेनेबा नोंनि इनभेस्टेडआ 5 लाखसो जाबाय, जेनेबा 5 लाखसो जाबाय, अब्ला नोंनि रिटार्नाबो बिदिनो सामथिं 4 लाख बा 5 लाख बेबायदि नोङो रिटार्न मोननायनि चान्स थायो रिटार्न मोननायनि चान्स थायो। माने 5 बोसोराव जोंनि राङा डाबल जानो नागिरो। जोङो जमाया बेसेबां जादों, इनभेस्टआ बेसेबां जादों, जोंनिया रिटार्नाबो बेसिम मोननायनि चान्स थायो बांसिनानो। बिदिब्ला जोङो बेखिनिखौ बुजिना मोनबाय दिनैनि आंनि पर्टफलिय' एनालाइसिसखौ नायोब्ला जों नुनो मोनगोन मा दं ग्राफ हिसाबै आंनि पर्टफलिय' एनालाइसिसआ माबायदि देखायगासिनो, प्रफिटआव 1 मान्थआव माबायदि देखायबाय थादों नाय ग्राफआ बेबायदि। फार्स्ट टाइम 1 month 6 month अके मान्थलि ग्राफआ बेबायदि देखायदों। मान्थलि ग्राफआ बेबायदि गोजौ फारसे दावखोबाय थादों मान्थलि ग्राफआ। दा 6 मान्थनि ग्राफआ माबायदि नाय। इनभेस्टेड जादोंमोन आंनिया फार्स्टआव 1000, स्टार्टिंआव 1000 जों स्टार्ट खालामदोंमोन। मोनसेल' मिउचुवेल फान्डआव आङो इनभेस्ट खालामजेनदोंमोन 1000 खरै। बे 1000नि प्रफिट लसखौ नायलांबाय था नोंसोरो। नाय माबायदि लस प्रफिट थाङै प्रफिटआ बारायलांबाय थाबाय। नायदो इनभेस्टेड एमाउन्टखौबो आङो मिउचुवेल फान्डखौबो बारायलांबाय थाबाय। मोनसेल' मिउचुवेल फान्ड नंला बेवहाय बारायनाय माबायदि बारायलांदों। 13,000 इनभेस्टेड जाबाय, बेवहाय बिदिनो 1200 प्रफिट जाबाय। नाय गोजौआवहाय माबायदि जाम्प जादों। माने 42,800सिम इनभेस्टेड जानाय लोगो लोगो प्रफिटआबो माने गेइन जाबाय। बेनिफ्राय इनभेस्टेडखौ आं बारायबाय थादों। मिउचुवेल फान्डखौ आङो 3-4 बेबायदि मिउचुवेल फान्ड आं बारायलांगासिनो दङ। बे हिसाबै प्रफिटआबो गेइन जालांगासिनो दं। 2257 माने 2200 बेबायदि रिटार्न मोनबाय। खेबसेनो गोजौआव जाम्प मारिबावबाय। नाय आङो इनभेस्टेडखौ 96,000सिम बानायहैबाय। अब्लानो 3000 रिटार्न देखायबाय, लगे गेइन जाबाय। नाय बेनि उनावहाय बेसेबां 90,000सिम इनभेस्ट जाबाय। बेनि उनावहाय लसआव फैफिनदोंमोन। नाय प्रफिटआ लसआव फैफिनजोबदोंमोन। बेनिफ्राय सानसे साननै नेक्स्ट सानथाम थानानै नायदो बेसेबां गेइन जाबाय। नाय दिनैसिम 4590 बेबायदि रिटार्न नुनो मोनबाय आरो। बे जाबाय नोंनि इनभेस्टेडनि ग्राफ, पर्टफलिय' एनालाइसिसनि ग्राफ बेयो। दानिया मार्केट केपखौ नायोब्ला नुगोन। मार्केट केपआव नायोब्ला आंनिया बांसिन इनभेस्ट जादों मिड केपआव 44.79% इनभेस्टेड जादों। लार्ज केपआव 30.01% इनभेस्ट जाबाय। स्मल केपआव 17.20% इनभेस्ट जाबाय। बेखिनि मार्केट केप। बेखिनियानो दिनैनि मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'खौ आं बेखिनियावनो दिनैनि जितु रिटार्न बेखौ देखायनाय जाबाय नोंथांमोननो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट खालामदो। भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ एभ्रिवान।